Guys, welcome back YouTube channel. Hello guys. नै दा जों आलु बुरगोन ओमफ्राय नै बेखौ जागासिनो दं। र' जायाखै। नैबे जाबाय जोंनि मैगं बारि। मैगं एसे थेलेलेब आरो मैगं बारि। गोबां मैगं गायदों आरो नै नोंथांमोना नायदो लाफा बेजा कबि आरो अल कबि गासै बेदर थांगासिनो नैबे अल कबिया। ओमफ्राय आं देखायनोसै नोंथांमोन ओरै बेलाहिबो गायदों आरो बेलाहियाबो दंखायो गोबांनो। बे जाबाय बान्दा कबि नै थोबगासिनो दङ बान्दा कबिया। बेबो आरो बान्दा कबि आरो फुल कबि बियो। बे बान्दा कबि आरो फुल कबि आरो ओमफ्राय नैबे लाफा दा बैहाय जाबाय मुलाफोर दङ आरो ओरै आलु दङ। दा आलुखौ दिनैथ' बुरनोसै आरो आलुआव माने मा होनो अखा गोबां हादों नालाय जोंबो मिथिखायो अखाया गोबां हादों बेनि जाहोनाव मा जाखो आलुआ एसे गाज्रि जाबाय आरो दै दंजोबो आलुआव माने दै माने हा गिसि जानानै दैया हाबना थाबाय गासैबो बेखौनो बुरगासिनो नै आलुआ बेमोन एसे गोबाव थाबावनांगौमोन आरो खिन्थु अखा हानानै एसे माबाबाय दै थानानै सेवबाय बायदि जाबाय। एसे गोबाव थानो मोनबा आरो साबसिन जाबावगौमोन दानो बुरनाय जानाय नङामोन आरो सामब्रामबो दं बिन बायदिसिना नैबेहाय दङ नै सामब्रामफोर आरो बे गरसि माबा माबि दं आरो एफा न'आव जानो आन्था गायदों। It's credit goes to my father. नै आलु बुरगासिनो बेलाय आंनि मिसेस आरो मा होनो हाइजें आलुखौ बुरगासिनो दङ। आं आलुखौ एसे देखायनोसै बेबायदि गिदिर थांसिनाव बहुद गिदिर थाङोमोन देग्लाय एसे फिसा फिसाल' थांबाय। दाबो नै नोंथांमोना हाया एकदम गिसि जानानै दंथारो बेनिखायनो बुरगासिनो देग्लाय दै गिसिसि नुबाय नै अखा हादोंमोन नालाय दै थाबाय आरो एसे गाज्रि जाबाय माने सेवबाय अबावबा नङाबाथ' बिदि बुरनांनाय नङामोन दानो दंफांफ्रावबो नै ओरैनो गोथाङै दंमोन आरो उरिबो गाखोदों देखायलाय आलुखौ देखायलाय नैलै आलुआ गोबां उरिबो दं नै उरि आलुआनो गिदिर थाखो एकदम फुल कबिया बारबाय एसे गिदिर मोनजासिगोन आरो बावदा बेफोर गरसि ओमफ्राय जुखाम बेलाहिया मा जालु माबागासिनो दङ। ओमफ्राय जाबाय मा होनो गाजर जाबाय दुन्दिया जाबाय लाफा साग सोरबा लाइ बान्दाबो नै आयाबो जागासिनो दङ नै जोंहानि बाबुआ आरो आबै जों नै जोंहानि मादैया जानोबा जाबावनोबा नों जायाखै आं जाखोन्दाखौ मोनजागोन आयै बिसिनानो आबेलाहाय थानायखौ जागोन मालाय मादैया दाहाय आबेल मोजां मोनो आरो नै बिराद दुस्थ' आं बेखौ जागासिनो दं हनै मासेनो wah jangan tuk-tuk babua dada masih na masih nu jana jano sisa di kai beraha ses
Masih menbaik nih. Where is the? Where is? Yoi. Hey. Nunggu mendeng. Oh. Bisa namanya jauh. Oh no. Pergi ya beralu ala ya. Tadi apa? Nah. Hello nih. Hello. Hello. Isa hui bra ya hui ya hui. Ya hui. Deh kok dari jirai nang bu. Jirai deh. Jirai nang bu deh. Oh no sini. Tangan lagi. Yes, mobil lah. Abur aja baik. Undang, aku cuma undang biar. Ini alu, itu alu. Mana tinggal be? Walby. Cible. Aboy. Thằng gì xí lê không ai nó thế wow vàng bu so bye bye dah hai khala bogan dah jadi break lunch